दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जथुम्माखौ फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3 आरो 4 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्ला तेलिसालनि हिरिम्बा फोथाराव खुंनो थि खालामदों। जानो गोनां बे जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै बर'नि गुबुन गुबुन धोरोमारि आफादनि आरज गाबनाय आरो बायदि बायदि नेमखान्थिनि गेजेरजों गायसननानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि एबा दानि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव मन्त्रि बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', मिरु एबसुनि खुंगा 52थि थान्दै जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि BKWACनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि फारियै लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि बिरदाव बर', बुंथिगिरि अबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, राजेश बसुमतारि, बिरखां नार्जारि, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि, मावख' नेहाथारि नितु बर', कार्बि आंलं जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि, गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि, गलाघाट जिल्लानि गुबुन गुबुन माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जखनथाइ गलाघाट हिरिम्बा नोगोर बेयाव फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 बे सानथामनि हाबाफारिजों खुंनो थाखाय जोङो थाम-थिम खालामबाय आरो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारि दङमोन। बे हाबाफारियाव एबसुनि जों गासै टीम लोगोसेनो बानजाय आफादनि चेयारमेन रमिअ पि नार्जारि बिथां आरो कनभेनर ललित ब्रह्म बिथां लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। गासै बर'नि माहारियारि गौथुम थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन जिल्ला लोगोसेनो आइजो अनसाय आफाद, जोंहा UBPO, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो गासै रायजो राजा फरायसा फरायसुलि जोंनि साब कमिटिसफोर बानजाय आफादनि गासैबो बाहागो लादों। मोनब्रै धोरोमारि गौथुमनि जोंनि बाथौ धोरोम, जोंनि ब्रह्म धोरोम लोगोसे ख्रिष्ट धोरोम आरो सतसंगि धोरोमनि बेयाव धोरोमारि आर'ज जानानै थांबाय। खुन्थिया गायसननायाबो मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। रायजो राजाफोरजों जथुम्मानि सायाव गोथौ आरो गुवारै माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायबाय, बानजाय आफादजोंबो सावरायबाय। मिजिंथियो जानो गोनां बे हाबाफारिया खोब गाजा गोमजायै जाफुंगोन आरो बे मोनसे जारिमिनारि हिस्टरिक आरो सिगनिफिकेन्ट। बेयाव माखासे बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि आत्मसन्मान, आत्मरक्षा, बर' हारिनि आत्ममर्यादानि सायाव माखासे थांखि आजावनाय जागोन। डेलिगेटआव खोब जोङो गुरुत्वपूर्ण बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आद्रा जिखिनि राजखान्थियारि आरो जोंनि संबिधानिक जिखिनि हाबा मावनो गोनां दङ, गामि सोसननाय, समस्ति दानाय आरो सोलोंथाइ बिथिं, गुबुन गुबुन समाज आरो हारि जौगानायनि बाथ्राफोर बेयाव सावरायजागोन। बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफा प्र'स एन्ड कन्स बेयाव पर्याल'चना जागोन। माखासे गोदान परिकल्पना जागोन। गामि सोसननाय, सिमा बारायनाय आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लाफानानै कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु, बे बिथिंफोरखौ लानानै जोङो थान्दै हलाव सावरायगोन। आरो बे जथुम्मायाव गुबैयै माखासे गोदान जोङो थांखि जों आजावगोन आरो बिनि गेजेरजों हारियाव जिखिनि मावनो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थनि थाखाय जिखिनि जोङो सावरायनांगौ आरो मावनो गोनां जिखिनि बिथांखिफोरखौ जोङो एडप्ट खालामनांगौ, जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन। जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारि, सानथामनि हाबाफारियाव रायजो राजाया जेरैबायदि दिनै मदद होदों, बे सानथामनि हाबाफारियाव मदद होगोन आरो जथेस्थ' बेयाव मेन पावार जोंनो नांगोन। रायजो राजाया लोब लोब ओंखारबोदों, माइरं दैरंनिफ्राय लानानै औवानिफ्राय लानानै एसे एनै दान बरंनि जोंनि वेलविजारफ्रा बयबो दिनै बेयाव बाहागो हरदों आरो सम दान खालामदों। लोगोसेनो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे सुबुं अनजिमाया गोदो जेरै दङ दिनैबो ओरैनो दङ। दा बेखायनो बयबो बेयाव ओंखारबोनानै बाहागो लायोबा बे जाफुंसार महर मोनगोन। मिजिंथिदों जे डेलिगेटआव डिसकासन खालामनाय कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम, सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ
बेखौ लानानै जोङो माखासे सिरियास सावरायनाय आरो जोंनि इयुथ्स आरो बिथांमोननि जिउ खुंनायनि बा थांना थानायनि बिथिंफोरखौ जोङो गुवारै गोथौयै सावरायगोन। कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम जागोन गुबुन गुबुन हारि माहारिनि अपेन सेसन जागोन। अपेन सेसनाव जोङो माने सावरायबाय थादों जिहेथु एकर्डनि दफाफोरा माने आखरे आखरे मावफुंजानांगौ आरो कमिटमेन्टखौ माने सरकारनिफ्राय डिक्लारेसन होनांगौ बा मोजाङै बिथांमोननि स्टेटमेन्टआ माने क्लियार काट जानांगौ। बेखायनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जायगानि रायजो राजाफ्राबो लुबैदों, बानजाय आफादाबो लुबैदों आरो दुलाराय बर' माहारिनि थाखाय बिथाङा जिखिनि मावनो गोनां आरो जिखिनि हाबाफारि लानो गोनां बे बिथिंखौ लानानै जोङो बिथांखौ लिंनो थाखाय जोङो थामथिम खालामदों। जोंहा इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोन बाहागो लागोन, प्रफेसार बिथांमोन बाहागो लागोन, माखासे इक'नमिस्ट आरो माखासे माने इडुकेसनिस्ट एकाडेमिशियान बिथांमोनखौ जों हांख्रायगोन आरो आसा खालामो जे 2006 सनाव जिहेतु बेयाव खुंजादोंमोन 2024आव प्राय 18-19 इयार्सनि उनाव जिहेतु बे जथुम्माया जागोन खोब माने ओंथि गोनां आरो हिस्टरिक आरो बर' हारिनि थाखाय मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे जथुम्मा बा बे जखनथाया जोंनि गासैखौबो थुलुंगाखांहोगोन बेखिनिखौनो मिजिंथिबाय।